다보 마 खबरफोरालाय बोरैबा बोरैबासो खोनादोंब्रा आङो बोरैबा खोनानो मिहिराखै माने आं बुजियासै नों मा होननो सानदों बे नोमबोनांखौ होनदोंलां आब' नोमबोनांखौ हारे भाई माथो सोरबा जुलि जाखानायखौसो गोसोथोयोनो अखाफोरा नोंना बिबोनां मोजाङा नों बेखौसो होनदों नों लक्ष्मणनि खोथा बुंदों खोमा आगै औ जोंना अखाफोरा मोजां मोननायालाय मोनो माथो जाखो मोजां मोननायालाय माथो जाखो नोंनि खुगानिफ्राय बिदि राव आब' नोंबोथ' मिथिगौ बेफोरजों मा मा जाथाय जालांदों गोदो आफामोना आइजुरिमोना आरो नोंनि लाइफआ बिनिफ्राय दा अखाफोरा नों बुजायनांगौसो बुजायनोखौथ' हागौ आगै नाथाय बे जायखौ बुजायदों बिनि खोमायाव हाबबोलासो बिनि गोसोआव बे सोलायनो गोसोब्लासो गारनो गोसोब्लासो दा जोंबो माने बुंनायखौ मानिहोनो हागोन मानिग्रायानो जुदि मानियाबा मानिनांगोन आब' सिगां गोसोथोलायोमोनबाबोथ' दा जुलि जाबाय नालाय बहाथो मिलायबावनो राशिफोरालाय नाजानायालाय आंबो नाजायो ओमफ्राय बिदायाबो बेखौ जुलि हरनो नागिरगासिनोखा आगै सोरबा हौवा गोदान नायदोंनो मानसियालाय माहाजोननो दा अखाफोरासो गावनि गोसोआबा मा बुङो खालि लक्ष्मणल' जायोआनोलाय बेबो मा जुलि हरनो नागिरदों अखाफोरखौ बेथ' साननायाथ' मोजां र' जुलियालाय जाखानांगौ सानसेबाबो नाथाय बे अखाफोरा जे आंनो खिन्थादोंना जुलि जाखांनायखौसो गोसोथोबावो दाबो बेखौसो आं मोजां मोनासैलै खोनानानै एसेबो मोजां मोनासै आं आब' लाइफखौनो फुरा बायफ्लेजोबनायसो नुहुरखायो बिदिबाथाय दे आगै मालायखौलाय माथो रायलायबाय थाबावनो दा गावनि गोसोसै गावबा मा सानो नोंबो इसेबां टेनसन जानाङा दे गाव दंसै गावबोथ' गथ' गोरलै नङाना अखाफोरा आंथ' बुंखायो गोसोआव जि खालामनो गोसो खालाम खिन्थु दाया रावनिबो जानाय नङा नों मोजां माबाखौ सायख'ना लानो रोंबासो रोंबाय रोङाबा गैला आरो बेबायदिखि जायो मानसिया थोद बेथ' बेबायदि जानो समायथारालै आब' ना नै आगै मेहेर बियो गोसथोनाया सिगां जुलि जायैनि सिगां गोसथोयोमोन ओमफ्रायो माने बिसिनाबो वान साइडल'मोन नामाथाय आगै अखाफोरनिफ्रायल'मोन आरो बिनिखायसो एसे मिलायासै खोमा बिसिना मा होनदों वान साइडल' अखाफोरनिफ्रायल'मोन बिदिबा आदा लक्ष्मणआ मोजां मोनखायामोन बिखो जानो बिदिनो खोमा ओमफ्राय दा मालाय गुबुन दंखायोनो बेखौनो लाबाय आरो अखाफोरखौ बुजायदोंमोन एसे अब्लाबो गाव मानियासै नालाय जेबो होनासै आं मानिखायासैनो ओमफ्राय माथो जाम्बिया दासिमबो बेखौनो हास्थायबाय थाखो दे बेथ' मोजां बाथ्रा जायासैलै आब' हो मानसियालाय माबाबायसो नामा गोजौआव थांबाय नामा आयं हो साला हाबा लक्ष्मणनो खिन्थानो जाबाय दंमोन ना बे हाबा लक्ष्मणनो आंखौ एरना होनो बुंबाय दंमोन आंथ' जेबो खालामखायाखै दे आयं आं नोंनो मानसिखौल'सो एसे हमथादोंमोन बाखिथ' नोंबो बांद्राय देनामोन नामा मानसिखौ थै जाम्बि बेखौबो फोजोबनायानो थिग दङ नोंसो माने आवाज खालामनाङा आरोना नोंबो गोसार होनाङाल' बाखि बे जों सानैनि गेजेरावनो थागोन मिथिबाय अखाफोर औ नाय बिनानाव नोंजों आंहा जेबो सुथुरथ' गैयामोन दैजि अब्लाबो नों बुजिनो नागिरा बेखायनो बिदि हालोद जाबाय दा खुसि जाबायना नै नोंनि मोजांनि थाखायसो आं बेफोरखौ खालामदों आयं नोंनि मोजांनि थाखाय आबानि मोजांनि थाखायनो गासिबो बेफोरबायदि रिस्कखौ लागासिनो आङो अब्लाबो दैजिखौ बिदि खालामद्राया हामजानाय मोनासै आङो मा खालामनो गथ'आबो अख्राना आंथ' जेबो आखाइ गैखाया दे आयं मानो आखाइ गैया जानो नोंबो आंजों समान ओमफ्राय जि नुदों बेफोरखौ सिमां होनना सानना लादो दे नोंबो मिथिबाय दा बालाक्ष्मणसो फैलायलाङो थु माबा मोनसे बोथ्रोदनि मानसिखौ आयौ लक्ष्मणनि थाखाय मा खालामफ्रांखो दे आङो आंथ' खालामाखै माने आयंनि गलथियाव आं माबा सामिल जाफागासिनो ना आयंजों लोगोआवहाय आं जोबोद दुखु मोनदों दैजिनि थाखाय थुनथुलिनि थाखायथ' मोनद्रायाखै खोनाबाबो मानोना लक्ष्मणआ आंनि जागोन नालाय नाथाय दैजि नों आं मोजांथ' मोनासै मा खालामनो बोथ्रोदनांसिगोन नङाबा लक्ष्मणआ आंखौबो रागा जोंफागोन ना आयं जेबो खालामला दे बेखौ ना ओरैनो हगारना दोनसै बुजायना मानिगोनदां ओहो बिदि बोरै हगारजानो दा बे मिथिजोब्बाय आबा लक्ष्मणनो खिन्थानासो गारखागोन इयो बिदानि बिराद अनसुलि बिनानाव नालाय आयं बेखौ थिखो जों माबा मोनसे बेबस्था खालामग्रोनि थिखाना लागायग्रोनि इखो थु आं न'आव थांनांसिगोन खोमालै आयं थाथ'दो बिदिबा जोंहा खामानि दङ माइ गायदोंना जों न'आव ओइ जाम्बि अखाफोर नोंनि थाखाय एथ' रिक्स लादों आङो आरो नों आंनि थाखाय एसेबो हेल्प होनो हाया थिखो मानसिया ओहलै आयं नोङो बेखौ हगारदो ना बेनि एसेबां गलथि गैया दे बेलाय मा गथ' मानसि आं मोजां मोनासै बेखौ माबा मोनसे खालामनायखौ थैगोन ना इयो थु हस्पिटालाव लांनि
나니 데이지 호스피탈로 थांनिर' ना? मा जाम्बि बायदि खोथा बुंदों नोङो? बे हस्पिटालाव थांबा हुस फैनाय मानि जों फासायजोबगोन। थु माम्पेर गोख्रै आरो बे थैफोरखौबो साफा खालामनांगोन ना नानि। थु आं बेखौ दोनखुमानांगोन। आबाया फैबा जारला जागोन। ओहो बिदिबाथ' बियो नों आबा लक्ष्मणजों थानो गोसो दंना गैया? हो? आं गिनायसो मोनलायलांबाय गोलोमफ्रुजोब्बाय। थानोथ' गोसो दंनाया दं नाथाय बेफोरबायदि नंद्रायामोन। नों मा खालामखो आयौ? अब्ला मा खालामखो मा खालामाखै बेफोरखौ सानबाय थानो सम गैला। ओरैनोबाबो जों सानैजों फासिगोन ना। थु आं मा बुंदों बेखौल' खालामदो नोङो। अब्लानो सान्थि फैसिगोन नोंनि जिउआव। आं नोंनि इसुखौ बोखारजोबखाबाय। ओरैनोबाबो बे जोंहा न'नि असे नंखायामोन दे। सोर गथ'मोन मिथिखाया। अब्लाबो गोरोन्थियाथ' थुनजुलिनिसो नाबेनिथ' नङामोन। बेसेबां सैथोजों दङमोन इयो। दानि जुगाव माथो सैथो दंजोबबावो। बेफोरखौ गिनानै लाजिना लाब गैला। आरो बिदि जाबाय थाबा माबा माबि सानबाय थाब्ला मोजांल'। गाज्रियालाय मा नोंनि लाइफआव गाज्रियैनो थाबाय थागोन। बे गथ'खौ सिन्था जादों नों? बे उन्दैनिफ्रायनो रावबो गैखाया। सोरमोन बबेनिमोन जेबो फाथा गैया। आबायालाय थिखोनानैसो लाबोदों बेखौ। गोमाबाबो लस गैयाहाय। आदा लक्ष्मण आयंआनो मासेखौ बुथारदों। मासेखौ नुबाय खुगाखौ हमथेना दोनना सिथे बेखौ। आरो नों हायाबा आं खालामनि र'। नानि आं हानाय नङा खोमा दे आयं। थ'थ' हस्पिटालाव लांसै। अब्ला आंनो बेखौ सेथिगोन। थै नोंबो थै थुनथुलिजों थां। बिबोनां बिबाजै सानैजों। आरो नोंबो आबाखौ एरना होनो सानदों। आंनि आबाखौ नों दायाबो मिन्थिनाय नङा नों बहा गायब जाखो नोंबो। नोंनो बासिनो आंनि आखाइनिफ्राय दायनिगिरि। हामाब्लाथ' हुसआव फैगोन दे। आमाय डक्टराथ' एसे थाबैनो फैनो हागौ बुंदोंमोन। गैया माथो दाबो। नों सोर मारब्रा? दा आंनाव स्मार्टफनबो गैया। आंथ' माबोरै मिन्थिबावगोन नोंखौ? ओरैनोथ' आं मिथिनो लुगैथारदो। नों सोर, बबेनि, मा मुं, मानि थाखाय बिब्दि जाया? नाथाय मिथिगोनसो बोरै? बे हुसआव फैब्लासो मिथिगोन। आंथ' दाबो मिथिहोआखै दे रावखौबो। नङाबा खम दावराव जागोन नालै। ना लोगोफोरासो मिथिबायगौमोनब्रा। बिसोरथ' ससियेल मिडियायाव ओंखारस'यो ना आंसो गैया। आंनासो फन गिदिर गैया। माब्लाबा सानबोला बोरैबाबो नांगारगारोलै। दुखुबो मोनो आरो बोरैबा खर'बो सानाय मोनसै माबा माबि सानफ्लांना। जेनेबा आं सिनायाबाबो सिनाय मोनाबाबोथ' बिबोथ' मानसि ना। आरे बेथ' माथो फिसा फिसा माथो होहांदों। बिदिब्ला बियो गाहामाव फैहांबाय नामा? ना बियो रायलायसिगोन मेगन खेवसिगोन? आरे एबार हले मोनथिसिगोन दे सोर बियो। आगै सोमब्ला माबायदि आल्थु फाल्थु मानसिजों लोगो जाबाय थायोलै नोङो? आरो न'आव सोरखौ लिंहरना दोनो? आरे दायो आंहा 50,000नि गाहाम। नोंनि थाखायनो आब' मिलिसिया अफार मोनदों। दा बे सान्सखौ आं बोरै बारहोहरनोब्रा? होद जानाय नङा, नोंखौ सेटिं खालामना होमारनांगोनलै। नङाबा 50,000 मोननाय नङाना सोमलाया। कन्ट्रल रागाखौ कन्ट्रल। नङाबा आब' रागा जोंबाथ' आंबो रागा जोंबाबा बोरै मोननो 50,000 आब' मिलिसानि। ओइ गथ' खोनायाखै नों? आं बुंदों सोरखौ लिंहरोनो। अहे आब'है आंनि लोगोसोलै। ओमफ्राय बे गाज्रि नङाथ'? नों गाज्रि सानदों? एक नाम्बार गाज्रि। आरो खबरदार दिनैनिफ्राय बेखौ लिंहरबावनांगौबा आङो नोंखौबो बुगोन दे आफाजों। होद आब' मा बुलायनांगौब्रा? आंनि लोगोसो आरो बियो मोजां न'खरनिसोब्रा। गाज्रि नङाना। जोंनाव आंजों लोगोसो जानो फैयो। जौबो लोंबावासो बारा आब'। बेलाय दाख्लैफोर बैसागुमोन ना, बिनिफ्राय एसे मेंनानै मालाबा लोङो आरो। जौ फाग्ला नङा इयो आब'। नों जौ फाग्ला सानदों? गथ' जौ फाग्ला नङा। मागोनासो जोंनाव लोंफैयो। आरो बेबो नोङो मानो लायै बेबायदि न'आव लोंफैयो आं बुंदोंना। बेफोरबायदि आं थानायाव सोलिया होननानै। हैद आब' गलि मारलै बिखौ। आं माने बिदि फाल्थु खालामफैखायालै इयो। आंजों जास्ट ओरैनो रायलायनो मोनाबो मोजां गाज्रि खबर लानोसो फैयो। गाज्रि मोननालै आब' दे होमबाबो आङो बाराद्राय बेबायदि लोंफैनायखौ बुंगोन दे इखौ। बाखि बे मोजां मानसि दे आब'। बिनिफ्राय जानगाराव थांबाय था, बारा फाल्थु जानाङा नोंबो। बे न'आ आंनिबो न' नालाय आब'। बेखायनो आंनि लोगोआ मानो फैया जानो? नोंनियाल' फैनो मोनो। बेखायनो फैगोन आरोलै आंनाबो। नों गाज्रिल' मोननाङा। मोजां गाज्रि
गाज्रिखौ गावनो सायख'ना लानो रोंनांगौ आगै बाराद्राय फाल्थुजों थाङोबा नोंबो सानसे बिदिनो जायोब्ला सोर नोंखौ मानिगोन सोर नोंखौ सैगोन हो नोंनि आइयाबोथ' बेयाव गैया नोंखौ बुजायनो बायदि बायदि बुंनो जि नोंबुआ बुंदों बेफोरखौ गोसोआव ला गथ' नङाबा सानसे फस्थायगोन नोङो लोगोफोरजों आं बाराद्राय गाज्रिजों लोगो जाखाया आंखौबाय आरो बिदि हरखाबै लोगोखौलाय बोरै गारनो हाबाय बायनोब्रा आब' बिस्रा ओमफ्राय बिराद मालदार खालायो मालाय नों मिथियाखै मालदारानो जा गरिबानो जा जियानो जा अब्लाबो मोजां नङाबालाय मा लाब बेफोरबायदि मानसिखौ आं मायाव दंफैयो नों हुसाव फैबाय हा नों हुसाव फैबाय